खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ आसामाव कर'ना भाइरास सन्देरनाया सा 50सिम बांबाय। जौ दखानफोरखौ थिखानाय गैयै समसिम बन्द खालामनो बिथोन। भारतारि रौनियानि गाग्लोबनायजों पाकिस्ताननि गंब्रै रैखाथि बादा सिलिंखार। गसाइगाव बीएड कलेजआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 83थि थैनाय सान लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि फोरबो फालिनायजों लोगोसे गं 60 गोरिब नखरफोरनो जाग्रा आदार रानदों। इटालिया बुंदों कर'ना भाइरासनि एन्टिबडि भेक्सिन बानायबाय। एनडिएफबिनि आगुनि आफादगिरि आरो इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारीनि हेंथायै एनडिएफबिनि आगु आफादगिरि धीरेन बर'नि उदालगुरि थानायाव एफआइआर। पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआ गभर्नर खुंथायखौ सोंखारिदों। दानिया आबुं रादाब। आसामाव कर'ना भाइरास सन्देरजानाया सानसेनि उनाव सानसेनो बांनायनिफ्राय बांलांनो हमदों। देहा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामनाय बायदिब्ला 8 मे खालि मोनाबिलि 9:30 रिंगायाव काछाराव सानै कर'ना भाइरास सन्देरजानाय मोनबावो। सुलुंनि बायदिब्ला बिसोर सानैबो राजस्थाननिफ्राय लाबोनाय बासआव फैनाय। आरोबाव हर गेजेर समाव कामरुप मेट्र'नि रिजियनेल डेन्टेल कलेजनि सासे फरायसानाव कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट ओंखारो। बेजों लोगोसेनो आसामाव कर'ना भाइरास सन्देरजानाया 9 मेनि सानजौफुसिमाव सा 59सिम बाङो। बबेखानि देहा मन्थ्रि डक्टर शर्माया रिजियनेल डेन्टेल कलेजनि फरायसाफोरखौ गिग्लुंनाङा होननानै खावलायदों। आसामाव दिनैनिफ्राय थिखानाय गैयै समसिम बन्द थासिगोन जौ दखानफोरा। बे बिथोनखौ होदों आसामनि एक्साइज बिफाना। बे समाव रायजो स्टकआव थानाय गोजाम जौफोरनि हिसाब खालामनो थाखाय बे बिथांखिखौ लानाय जादों। बेजों लोगोसेनो रायजोआव स्टकआव थानाय गोजाम जौनि गासैबो हिसाबखौ दिनै सानजौफु 2 रिंगानि गेजेराव होनो थाखाय गासैबो जिल्लानि एक्साइज बिफानखौ दिसपुरनिफ्राय बिथोन हरदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला गोदानै जौनि बेसेन थि खालामनायनि उनावसो जौ गलाफोरखौ खुलिनो हागोन। शुक्रबारखालि भिडिअ कन्फारेन्सनि जोहै खुंनाय आसाम केबिनेटनि जथुमाव जौनि सायाव 25% एक्साइज डिउटि बांहोनानै 1000 कोटि रां टेक्स सरजाबफानाय दोन बोखांनायनि नोजोरै बे बिथांखिखौ लादों रायजो सोरखारा। कर'ना भाइरास अलखदनि खाबु लानानै पाकिस्ताननि रैखाथि हान्जा आरो पाकिस्तान थिउरियाफोरा भारतनि चिमनीआव हाबसननायनि खाबु लागासिनो थानायखौ भारतारि रौनिया हान्जाया गोख्रोङै फिन्नाय होदों। शुक्रबारखालि एलअसिआव फुंनिफ्रायनो पाकिस्ताननिफ्राय गुलि गावहरो। बेनि फिननायाव भारतारि रौनिया गोख्रों फिन्नाय होनानै पाकिस्ताननि गंब्रै रैखाथि बादाखौ सिलिंखार खालामो आरो 4 पाकिस्तान रौनियाखौ गावथारो आरो गोबांसाखौ जखम खालामो। सुलुंनि बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो पाकिस्ताननि रैखाथि हान्जाया राजौरी जिल्लानि मुंजाकट, कलाल, सुन्दरबनी, केरी सेक्टरजों लोगोसे पुंछनि तटकुंडी, बालाकट, कृष्ण घाटी, बिजी, सरपुर, किरनी, पुंछ, गलपुर सेक्टराव गुलि गावनायजों भारताव हाबसननायनि खाबु लागासिनो दङ। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सान 8 मे गसाइगाव बीएड कलेजनि कलेज सामलाय कमिटिनि थिखानाय बायदियै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै सेथि गुरुदेव कालीचरण ब्रह्म थुनलाइयारि फोरबो फालिनो थि खालामनाय जादोंमोन। नाथाय हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिनो थाखाय भारत सोरखारा कभिड-19नि थाखाय थाला बन्द फोसावनायनि थाखाय फालिनो हायाखैब्लाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोसोखांथियाव गुरुदेवनि सावगारियाव आलारि बाथि सावो आरो बिबार बावनाय हाबाफारि लायो। बेबायदिनो बिबार बावनाय हाबाफारि बादियै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सावगारियाव बिबारखौ बावजेनो गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा। लोगोसे गसाइगाव बीएड कलेज बिबुंगिरिफोर आरो मावख'गिरिफोराबो फारि फारियै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सावगारियाव आलारि बाथि सावनाय आरो बिबार बावनायखौ फारि फारियै मावलाङो। बेजों लोगोसेनो बे सानखालिनो कभिड-19नि थाखाय हाजिरा मुजिरा मावनो हायै 60 गोरिब नखरफोरनो जाग्रा आदार राननानै होयो। 60 गोरिब नखरफोरनो जाग्रा आदार महरै नखरसेयाव माइरं सेरबा, दालि सेरसे, थाव गोथां लिटारसे, संख्रि सेरसे, साबोन थरनै गोरिब नखरफोरनो राननानै हरो। बे अनसुंथाइखौ गसाइगाव बीएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर'जों लोगोसे गासै बिबुंगिरि आरो मावख'नि मावख'गिरिफोरा गावसोरनि सानसेनि मोननांगौ दानबान्थाखौ लायालासै गोरिब नखरफोरनो बे रांजोंनो अनसुंथाइखौ होयो। इटालीनि गोनोखोआरिफोरा बुंदों दि बिसोर कर'ना भाइरासखौ मानसिनि मोदोमाव फोजोबस्रांनो हानाय एन्टिबडि भेक्सिन बानायबाय। इटालीनि गोनोखोआरिफोरनि बादिब्ला मानसिनि देहायाव हाबनाय कर'ना भाइरासखौ बे भेक्सिना सिलिंखार खालामगोन।
बुंदों दि इटालिया बानायनाय कर'ना भाइरास भेक्सिनखौ गुबुन जिबनाव होनानै आनजाद नायबाय आरो गाहाम फिथाय मोनदों। बबेखानि मानसिनि देहायावबो बेखौ होनानै आनजाद नायनायनि खामानिया जागासिनो दङ आरो मोजां फिथाय मोनगोनखौ रोखा जादों। इटालियानि मोनसे खौरां बिजोंनि बायदिब्ला भेक्सिनखौ टर्किश बाय'टेक कम्पानिया बानायदों। मख'थाव दि नेदारलेन्ड, जार्मानी आरो इजराइलावबो कर'ना भाइरासनि भेक्सिन बानायनाय खामानिया दावखोगासिनो दङ होननानै साननैसो सिगाङाव फोसावदोंमोन। बड'लेण्ड खुंथाया गभर्नरनि आखायाव थांनायनि उनाव बड'लेण्डनि राजखान्थिनि थिलियाव आथिखालाव एना-एनि थासारिया जाफुनो लागै हमदों। बर' हारियारि बिथा राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोरोबलायै बानबुंथि आरो बिबा-बिखौ दाय होलायनाय आरो मुं सुलायनायनि बानबुंथि होनायफोरा जागासिनो दङ। बेबादि थासारियाव एनडिएफबिनि आगु गाहाय नेहाथारि उन समाव एनडिएफबि-पिनि आफादगिरि आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारीखौ अदालगुरि थानायाव नंखाय बानबुंथि होनानै माहारियारिनि गेजेराव बदनाम होनायनि दाय होनानै एनडिएफबि-पिनि आगु आफादगिरि आरो आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि धीरेन बर'आ एफआइआर होनाय जादों। बे बाथ्राखौ मैया सुक्रुबार खालि मोनसे खौरां मेलनि गेजेरजों धीरेन बर'आ फोरमायदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला गबिन्द बसुमतारीआ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन खौरां बिजोंनि गेजेरजों बिपिएफनि आफादगिरि आरो बड'लेण्डनि बारग' गाहाय मावखुंग्रा हाग्रामा महिलारिनिफ्राय 1 कौटि रां लानानै बिपिएफजों सोमोन्दो लाखिनायनि अजद होदों। बे अजद एबा बानबुंथिया धीरेन बर'खौ जोबोरैनो दुखु होनाय जादों आरो नंखाय बाथ्रा बुंनानै सुबुं माहारिनि गेजेराव गोरोन्थि सानहोनो लानाय जादों होननानै गबिन्द बसुमतारीनि सायाव उदालगुरि थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै बुंथियो। मख'नो गोनांदि बावैसो फोसावजानाय बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन आयदा लानानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गाहाय सुजुगिरि राजेन बसुमतारीनि मोनसे मोगा-मोगि हाबाफारियाव एनडिएफबि-पिनि आगु आफादगिरि आरो आथिखालाव इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारीनि बानबुंथियाव धीरेन बर'नि सायाव रां लानानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोजों सोमोन्दो लाखिनायनि बाथ्राया बेरखांदोंमोन। पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट गुसुङै पिजेए-सिबिएमआ आसामनि रायजो बेंगिरिखौ बड'लेण्ड राजथावनि मावख'नि न'-बां फोसाबनायनि मुङाव सिफायग्लुंनायनि अजद होदों। अजद होनानै पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि बड'लेण्डनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया बुङो दि 14 बोसोर बुब्लि जानाय बड'लेण्ड खुंथायनि न'-बांखौ फोसाबनांगौनि जेबो गोनांथि नुनाय जाथ'वाखै। रायजो बेंगिरिया गावनि आवथायाव बड'लेण्ड खुंथायखौ लानानै न'-बां सिफायनायनि आन्दोआव बड'लेण्डनि इयुनखौ गाज्रि खालामनायनि सोलो होनानै बानबुंथिदों। बिथाङा बुंबावो दि बड'लेण्डनि खुंथायजों दानानै होजानाय सोरखारि गौथुमफोरखौ सिफायनायनि अजद होनानै गोख्रोङै सोंखारिदों। बड'लेण्ड खुंथायनि बिबान लानानै रायजो बेंगिरिया बड'लेण्ड हालामाव जिउ खांनाय नोगोरारि आरो गासै रोखोमनि सुबुंफोरनि इनाय मावनायनि अजद होनानै पिपुल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया रायजो बेंगिरिखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै सोमावसारनायनि हुमखि होयो। दिनै क'क्राझारनि प्रेस क्लाबनि नयंआव बानजायनाय मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों गर्जन मुसाहारिया अजद होनाय बायदिब्ला गभर्नरआ बड'लेण्ड खुंथायखौ गावनि आवथायाव लांनायनि उनाव दायो बड'लेण्ड हालामारि जौगाखांआरि बिथिंनिफ्राय दानानै होजानाय पिसिडिसि, टिसिएलसि आरो गुबुन गुबुन गौथुमफोरखौ फारि-फारियै सिफायनो लागै आखायाव लादों। बियो बड'लेण्ड हालामनि सुबुंफोरनि थाखाय अराय गिनांगौनि थासारि जादों। बिथाङा बुङो दि दिनै बेफोर गौथुमफोरखौ सिफायदों, जानोबो हागौ गाबोन समफोर बड'लेण्डनि फसंथानफोरनि बेलायावबो आखाइ होगोन। बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ सिनथाय नोजोर लाबावनो हागौ होननानै गिनाय फोरमायो आरो रायजो बेंगिरिखौ बेफोरबायदि हाबाफोरखौ मावना होननानै खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।